खुलुमबाय, आं जनालि बर'। नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 16 नभेम्बर। नोंथांमोननि थाखाय आं बेलासिनि रादाब लानानै फैबावलायबाय। अन्नानै नोंथांमोना रादाबखौ जोबजासे नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। इउपिपिएलनि ट्रेक्टर, बिजेपिनि थाव। बेबादियै बेसेबां सोलिगोन? दा बे ट्रेक्टराव फ्राय थावआ जोबबाय। बिजेपिआ थाव सोनानै होआब्लानो बे ट्रेक्टरा न'आव बा गेरेजाव गोग्लैसोनानै थासिगोन। बे गोख्रों खोथाखौ बुंथिदों बिपिएफनि एमएलए दुर्गादास बर' बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि बाक्सानि 20 नं मटनगुरि बियाबनि मटनगुरि बिपिएफ ब्लकनि मावख'आव 12थि मिरु लाइमोन बिपिएफनि मावफुं मेल खुंदों, जेराव एमसिएलए जय मुसाहारिजों लोगोसे बिटिसिनि गाहाय लेङाइ बारग'खाम्फा बरगयारि, एमएलए दुर्गादास बर' बिथांजों लोगोसे दोलोनि मावथि सोद्रोमाफोराबो बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो एमएलए दुर्गादास बर' बिथाङा फोरमायथिदों दि इउपिपिएलनि ट्रेक्टर आरो बिजेपिनि थाव बेबादि आरो बेसे सान सोलिगोन। बे ट्रेक्टराव बिजेपिआ थाव सोआब्लानो बे ट्रेक्टरा न' बा गेरेजाव गोग्लैनानै थासिगोन। इउपिपिएलनि सिम्बलआ ट्रेक्टरब्लाबो थाव गैया आरो बिजेपिनि थावजोंसो ट्रेक्टरखौ सालायबाय थानो नाजादों बिथांमोनहा होननानै बुंथिदों दुर्गादास बर'आ। लोगोसे बिथाङा मेलाव सावरायलायनायनि सायावबो फोरमायथिनानै होयो। फैगौ एमपि बिसायख'थिसिमाव बिपिएफनि लाइमोनफोर गासै 25,000खौ लानानै गासै बिटिसिआवनो बाइक रेलि खालामनो थाखाय सावरायलायनाय जादों। मा रोखोमै खालामनाय जागोन बिनि सायाव सावरायलायनाय जादों। बिनि अनगायैबो बिटिसिआव सानसेयावनो जयै थै दान होनो थाखायबो सावरायलायदों, जाहाथे गुबुन गुबुन हारि माहारि आरो धोरोमनि सुबुंफोरा बेरामाव गोग्लैयोब्ला थैनि आंखालाव गोग्लैनो गोनां जाया। बिनि सायाव सावरायलायदों होननानै फोरमायथियो आरो बिखौ फैगौ 30 अक्ट'बराव जानो गोनां CWCनि जथुम्मायाव थि खालामनाय जागोन होननानैबो बुंथियो दुर्गादास बर'आ। हटेलाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया ससियेल मिडियायाव गोसारनायखौ नुनो मोन्दों। उत्तर प्रदेश रायजोनि आग्रायाव जादों बे जाथाया। आग्रानि मोनसे हमस्टे हटेलाव 4 दुथां सुबुंफोरा हटेलनि खामानि मावग्रा सासे आइजोखौ जरजबस्ति हमना लाना थांनानै रुम सिङाव हानजायारि जिनाहारि खालामो। बे हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायाव 4 दुथां सुबुंफोरजों सासे आइजोआबो मदद होफादों। हानजायारि जिनाहारि खालामजानाय हिन्जावसाया गावखौ रैखा खालामनो थाखाय साखाथियाव थानाय सिकिउरिटि गार्डखौ गोबां खावलायदोंमोनब्लाबो नाथाय रैखाथि मोननो हायाखै। हिन्जावसाखौ हमना खथायाव लाना थाङो आरो 4बो हानजायारि जिनाहारि खालामो। जिनाहारि खालामनानै हिन्जावसाखौ देहायारि साजाबो होदों होनना मिथिना मोन्दों। हिन्जावसाया गावखौ हगारना होनो थाखाय खुथार खावलायदोंमोनब्लाबो दुथांफोरा बिखौ हानजायारि जिनाहारि खालामो आरो बे जाथायाव सासे दुथां आखुनि हिन्जावसायाबो बिसोरखौ मदद खालामो। बे जाथायनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनावनो आग्रा पुलिस बिफाना बिसोर 7खौ हमो। बे जाथायखौ खालामग्रा 7 दुथां सुबुंफोरनि मुङा फारियै रबि, जितेन्द्र, मनीष आरो देब किशोर। नाथाय जाथायजों लोब्बा गोनां हिन्जावसानि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। बिसोरनि गेजेराव जितेन्द्र राठौरआ हानजायै जिनाहारि खालामजानाय हिन्जावसानि लोगो होननानै मिथिना मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गिबियाव हिन्जावसाखौ हटेलनि गंसे खथायाव खाथेना लांनानै जरजुलुमै जौ लोंहोना हानजायारि जिनाहारि खालामो आरो हिन्जावसाया होसिख्रावना होनायाव खाथिनिनो सुबुंफ्रा खथायाव ज' जाहैयो, नाथाय हिन्जावसाखौ रैखा खालामनायनि सोलाय भिडिअ' रेकर्डिंसो खालामबाय थायो, जाय भिडिअ'आ दासान्दि ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दं। जाथायखौ खौरां मोनना आग्रा पुलिस बिफाना जाथायाव सौहैनानै जौ फेनाय थासारियाव 7 दुथांफोरखौ हमो आरो जिनाहारि खालामजानाय हिन्जावसाखौ देहा फाहामसालिसिम दैथायहरो आरो हमस्टे हटेलखौ सिज खालामना होनाय जायो। आथिखालाव बिपिएफनि मानसिखौनो दोलोआव जयनिं खालामबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नोंथांमोना एसे गोथौयै हाबना नायब्लानो बे बाथ्राखौ रोखायै बुजिगोन। बे गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों आथिखालनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बिपिएफआ सिं बायखाबाय आरो फिन इयुनाव माब्लाबाबो सरकार दाफिननो हानाय नंलिया आरो रायजो राजाफोराबो थारैनो बिपिएफखौ सरकाराव लाबोफिननानै फिन ओनसोलाव दावराव दावसि आरो हिंसा हिंसि जाबाय थानायखौ रावबो लुबैलिया होननानैबो खौराङाव रोखा बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा।
नाथाय गुबुन फारसेथिं नोजोर होयोब्ला रायजो राजाफोरनि आरो दैदेनगिरिफोरनि दोलो नागार बिपिएफआव जयनिं जाबाय थानायखौबो नुनो मोनबोदों आरो बेरा फारसेथिं प्रमद बर' बुंनाय बाथ्रायाबो सैथो जानो थांदों। सिगाङाव बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल बिजेपि बायदि राजखान्थि दोलोआव जयेन जाहैनाय बिथांमोनहा बिपिएफ दोलोआव फिन जयनिं जाफैफिननायाबो रोखा जादों। मानोना जयनिं जानाय समाव खायसे सुबुंफोरा गावनो गाव बुंथिखानानैबो लादों आरो बिपिएफआव जयेन जादों। बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो सिगाङाव दोलो नागार गुबुन दोलोआव जयनिं जाहैनाय दैदेनगिरिफोरखौ बिपिएफ दोलोआव लाफिननाय जानाय नङा होनना बुंथिदोंमोन। नाथाय दासान्दि लकसभा बिसायख'थिनि सिगां दोलो नागार बिजेपि इउपिपिएल दोलोआव जयनिं जाहैनाय दैदेनगिरिफोरा बिजेपि इउपिपिएल दोलोखौ नागारफिननानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैनायखौ जि फालि आरो आर'नाइ गानहो बरायनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जानायखौसो जों बयबो नुनो मोनगासिनो दङ। खारबाय थानाय बासाव अर नांदों। छठ पुजानि थाखाय बिहार फारसे थांबाय थानाय बासाव हरखाबै अर नांखाङो आरो बासा खामो। बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखैब्लाबो छठ पुजानि थाखाय लांनाय मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जायो आरो गासै खामना सेवहांगार जानाय मुवा बेसादा 1 लाखसो रांनि खहा जादों होनना बिथांमोनहा फोरमायथिदों। बे बासाव उन्दै गिदिर गासैखौबो लानानै सा 60निबो बांसिन दावबायारिफोर दंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला साप्राबार्ता जिल्लानि सुबुंफोरा छठ पुजानि थाखाय बिहाराव थांनो नागिरदोंमोन। बेयावनो सुबुंफ्रा ट्रेन हमनो थाखाय निजि बासाव हारियानानि रतिया जानानै फतेहाबाद फारसे खारबोबाय थानाय समावनो रतिया फतेहाबाद अभारब्रिज साखाथियाव गारिनि इन्जिना उखुन्दै खुयो। दसे उनाव ड्राइभारा उखुन्दै खुबाय थानायखौ नुसननानै 1 किल'मिटार सिगाङाव थानाय MM कलेज खाथियाव बासखौ लाखियो आरो दावबायारिफोरखौ ओंखारहोजोबो। लोगो बासा अरजों खामनानै सेवहांगार जायो। जाथाय जानाय लोगो फायार ब्रिगेडखौ खौरां हरदोंमोनब्लाबो जाथायसालिसिम सौफैनायाव 20 मिनिटसो सम लायो होनना बिथांमोना फोरमायो आरो उनाव जाथायसालियाव सौफैनानै दमकलनि मावथि बिथांमोनहा दै सारनानै 7-8 मिनिटसो उनाव अरखौ खोमोरनो हायो होनना खौरां मोनदों। बर' हारिनि थाखाय आलादा रायजो एबा बड'लेण्ड नागिरनानै गोबां आफाद एबा गौथुमफोर जोनोम जाबोदों। बड'लेण्डनि थाखायनो गोबाङा दुखु खस्थ' मोनबोबाय। बड'लेण्डनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो सिगांनिफ्रायनो सरकारजों जुजिगासिनो दङ आरो बिथांमोननि अनगायैबो NDFB आफाद, आइजो आफाद, आबोब बायदि आफादफोर जोनोम जाबोदों। नाथाय गोबां नाजासेयावबो दुखुनि बाथ्रा दि जोंनि बर'आ बड'लेण्डखौ मोननो हायाखै। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा हादोर आसामखौ 50-50 बोखावनांगौनि सिमाङा जाफुंनो थाङाखै। थिग बेबादि समावनो बर' आइजो, बर' बिमाफ्रा आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय तामुलपुर जिल्ला कुमारिकाटायाव मोनसे एक्स भलेन्टियार फर्स आइजो आफादखौ 2023 मायथाइनि 14 नभेम्बर खालाराव दाफुङो। बिथांमोना मा फोरमायदों भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा नायलांदो। बर' हादर मोनफुंथों, बर' हादर मोनफुंथों, बर' हादर मोनफुंथों, बर' हारि गासै खौसे जाथों, बर' हारि गासै खौसे जाथों, बर' हारि गासै खौसे जाथों। एक्स भलन्टियारफोरखौ जोङो हेफाजाब होनो थाखाय जोङो आइजोफोरा जोङो आगान सुरबाय। जोंनि बे खामानि मावलांनो आखायाव लानायखौ हारिनि थाखाय मावलांनो आखायाव लानायखौ नुनानै जोंनि बिमा लोगोफोर आइजोफोरा जोंजों लैहोर ओंखारफायोब्ला जोङो गोसोआव गोजोननाय मोनगौमोन, रंजानाय मोनगौमोन। बिनिखायनो आङो खावलायबाय, स्क्रिननि गाहायावहाय आंनि कन्टेक्ट नाम्बारा थागोन। जाय बिमाफोरा जोंजों हेफाजाब होनो गोसो जायो बिसोरो कन्टेक्ट खालामनानै जगाजग लानो हागोन आरो जोङो बेबादिनो जोंनि मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो बेबादिनो मावलांगोन। जोङो मेङा जासे जोंनि रुंसारि जालांनाय हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि आद्रा थालांनाय खामानिखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय जोङो एक्स भलन्टियार फर्सफोरजों जोङो मावफुंनो थाखाय जोङो आखाइ हमनानै मावफुंनो जोङो आगान सुरबाय आरो जोङो दिनैहाय थिरांथा लाबाय जोङो बे खामानिखौ मावफुंनानैसो जोङो जिरायगोन होननानै। बेनो आंनि बुंनाया। अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि तामुलपुर जिल्लानि दैदेननायाव दिनै बे कुमारिकाटानि बगाजुलि कमिउनिटि हलाव
एक्स भलन्टियार फर्स आइजो आफादखौ जों दाफुंनो हाबाय। दिनै 14 नभेम्बर 2023 जोङो बे एक्स भलन्टियार आइजो आफादनि प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो मोननो हादों। मा नाममोनलाय? रुपला बसुमतारी आरो सेक्रेटारिया रिता दैमारी। दिनै जोंनि एक्स भलन्टियार फर्सआ जि जाथिनि गिदिर इस्युखौ लानानै जों आन्दलन खालामफिननायनि जि लाहार फाहार खालामदों, बे लाहार फाहार खालामनायखौ बे आइजो आफादनि मोनसे सहाय सहযোगिता गैयाबा जों हाफुंहैया बा जोंनि थांखिया जाफुंहैनाय नङा। बिनि थाखाय आइजो आफादखौ जों दाफुंनानै लानो हाबाय। दिनै बे जोंनि भलन्टियार फर्सनि जे आइजो आफाद दानाय, बेयो गिबिसिन कुमरिकाटा आन्सलिकआनो बे नामखौ मोननो हाबाय। आसा खालामो बिथांमोनहा दिनै गावसिनि गोसो बोलो आरो हारि माहारिखौ सिन्था खालामनानै गोसो होनानै मावलाङो होननानै, आरो फैगौ दिनफ्राव थाबैनो जेन गासिबो जोङो भलन्टियार फर्सखौ गासिबो आन्सलिकनि सिङाव बा डिस्ट्रिक्टनि सिङाव दाफुंजोबनो हाथों बिथांमोननि सहाय सहযোगिताजों। आरो तामुलपुर जिल्लाखौ बिसेस करि जों खावलायो बिथांमोननि नाजानायाव सेरनि साखाथि फाखाथि जेसेबां आन्सलिक दं बिसोरखौ बे बिथांमोनहा जेन माने खावलायनानै थाबैनो दाफुंनांगौ। रादाबखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो नोंथांमोना आंनि रादाबखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन्थों।